हेलो गाइस दा रङियानि मरते मिलन एन्ड रेस्टुरेन्ट जोंनि जेनाखि उद्देश्य अल बर' इउटिउबार मिट माने मोनसे समाव जोंनि गोबां इउटिउबारफोरा स्केटार दंमोन दा जयैनो जोङो मिला मिसानि गेजेरजों जोंनि बिटिआर आरो आसामनि बाहेरायाव थानाय गासिबो इउटिउबारफोरनि ज' मिटआव जयै मोनसे डिसिसन लानानै जोङो माबोरै सालायनांगौ बेखौ जों रायलायगोन आरो माखासे बेले बेजे बहुत कन्ट्रभार्सि दा बेखौ रायलायनायनि गेजेरजों समाधान खालामनो आखायाव लानाय जादों। लोगो मोनफेराखैमोन नङा होमबा दिनै लोगो मोनबाय मोजां नांबाय दा बिदिनो आंखौ जेरै सापर्ट होदों नोंथांमोना बयखौबो बिदिनो बर'जों बर' जोङो अनलायनांगौ सापर्ट खालामलायनांगौ सोरनाबा भुल जाया नङा जायो जों भुलखौ निमाहा होलायनो रोंनांगौ बिदि आरोना बिनिखायनो जोङो दिनै मोनसे बर'नि जेनाखि इउटिउबार दङ मोनसे मिटआप सेलिब्रेसन लादों दा बेहाय नुजाफैनो मोननानै आंबो बिराद मोजां नांदों आरोना दा आदाखौबो सापर्ट खालामदों एसे आरो